बे समाव बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बनजित मनजिल बिथाङा साबायखर बावदों जे जाय बिथांमोना मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा सोमावसारदों। बे सोमावसारनाय बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथां बनजित मनजिल बिथाङा। बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा बे समाव बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि गमामायैनो जुदि सोरजिनानै होयोब्ला सिगांग्रो बर'फोरनो 5 मिनिट नङाब्लाबो 5 सेकेन्डनि गेजेरावनो बे समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनानै हो। बेनि उनाव जा 6टा जनगोष्ठीनो एसटि होनांगौ बेखौ नोंथांमोना हो होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय सिगांग्रो बे समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनानै होग्रोनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनजित मनजिल बिथाङा। बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया। सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन, अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों। बनजित मनजिल बसुमतारी बिथांनिफ्राय मोनसे रोखा बाथ्रा, बे समाव मोनद' हारिनो जेरैखि जाया एसटि होनो मोना आरो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा। बनजित मनजिल बसुमतारीनिफ्राय रोखा बाथ्रा जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ सोरखारा। जुदि होयोब्ला सिगांनो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनानै होनांगोन बर'फोरनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जाय बिथांमोना मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय बा एसटि होनायखौ जाय बिथांमोना बेरेखा खालामदों, होबथादों, बे होबथाग्रा बिथांमोनखौ साबायखर बावदों बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा। आसामावहाय सोमावसारदोंमोन 6टा जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना होननानै गोबां आफादफ्रानो दिनै धरना होदों। गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों। दा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों दे जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन। आरो बिथांमोननो इलिगेलि भाबै भारतनि संबिजिताव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया, सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन, अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों। आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोंनो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेसन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोननो एसटि होयोब्ला जा बेयाव बुंनांगौ गैया। बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना ओबिसि जायो ना बिथांमोना शेड्युल केस्ट जायो, जाबाय थाथों, जा बुंनांगौ गैया। नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेलि भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन। बेनो जोंनि स्टेट।